Guys, welcome back to my channel and my new video guys. नै मुथुआ, hello guys होन। Hello guys. आं दासो सिखारदों होन। गाइस, नै दायो बियो बेदर आरोखि ना नै। साफोरा बेनो। औ, बेनो बिलाइ साहा फुदुंनो गाइस, ओरैजाय लाल साहाजों आरोखि ना। ओइ, जालायबाय गाइस, खामानि मावगासिनो आरोखि ना। ओरैजाय बेयाव खामानि मावगासिनो, ओरै गोजौआवबो दं, मावगासिनो दायो। ओमफ्राय नै थारिख, ओमफ्राय नै लाइ सायखांबाय गाइस। दायो माबा एसे माबा दं आरोखि न'आव, प्रग्राम पार्टि। स' ओंखायनो नै सिंगासिनो दंथारोहाय। मैगं नै बेहा खरस लायनानै दासो फैदों। ओमफ्राय जों जाय सायगासिनो ना माथो। ओमफ्राय दायो नायलांबाय थादो गाइस दिनैनि भिडिअखौ ना माथो, नायलांबाय थादो। जालांबाय थादो। नै आबैया सामब्राम जिरगासिनो, नै जिरा मस्ला देखांबाय माथो। एसे बुरजा दे, बुरजा दे। ओमफ्राय नै दालि, अमा, ओरैजाय अमा दं। नै मादैया एकदम संग्राया, मादैजों आब'जों आरोखि। ओमफ्राय बोरैथो माबायालाय? थावालाय ए दासो थावा माबादों गाइस। दिनैहाय आइनि बार्थडे आरो आइनि बार्थडे, ओंखायनो नै रेडिमेड जागासिनो। बे बांगालफोरनि न'लै गाइस, नोंसोरो मिथिया जानो हागौ। ओमफ्राय दायो मावगासिनो एकदम थामथिम। स' गाइस, दायो एसे गामिनि मानसिफोर फैगोन आरो ओमफ्राय जागोन, जानाय लोंनायल'। स' ओंखाम जाहोगोन, ओमफ्राय सोर सोर फैयो नायलांबाय थादो गाइस। बिलाइ आंनो साहाखौ होआसै। बिलाइ बोरो? बिला, आंनो साहाखौ मानो गैया? ओइ। साहाया। बिलाइ आंनो साहाखौ होआसै। ओहो, आं दोनखादोंमोन, लोंजोब्बाय। गैया, गुमै लोंजोब्बाय। गुमैया बोरो? माबायदि साहाखौ लोंखुमाजोब्बाय? मा जिरान, मा जिरान? जुथा रानाखै। ए आबै सुनानै गोसोम जानाया जुथाया दानो सनाया मेगन गाज्रि जादों गाइस नै। रानाखै दां। ए दे दे दे, हा साहाया नै गाइस, एकदम आंखौ नुवा आरोखि। फिथा साहा सना जोंनो जायो, जाखांबाय, लोंखांबाय। ओइ, फिथाखौनो गारहरबाय जोंखौ दानो। हाथाय मारामनि गान खनजागासिनो नै गाइस। मोखां गाज्रि। सिंगारानो नै गाज्रि जायो द'। आइ आजों डलार माथाम होनसैमोन, बयलार माथाम, बयलार माथाम। साग्लोबसिन बावबाय। बे हारसाफोरनिसो नामा? आजिखालि साख्रियावलाबानो हाथाय बाजाराव लायोना बिसोर मा मिथिगौ? आयु, बियो हनै साइड लाथारदों बेलाया मोनजाग्राखाय। आयु, मनिया होख्लायबोबाय हारसिं थैगोलां बोलोगोरा। हो? जामुंफ्रा दासो। आयु, नायखुमालायो। ओमफ्राय नै दायो आलु लाब्रा कफि हानो नागिरदों। आलुआनो गिदिर गिदिर। सोनाबायानो गैला आरो। दंबावोमोनलै, नै बे फिसा फिसाथार नै। बै बोरायखौ दोनहरबाय आं। बे बयलारा मासे हारसाफोरनो गहैसिगोन गाइस। एथ' गोरा गोराखौ होयो नामा? खालामबाय थादों गावखौ माबादों साननाय खोमसि गोमला जालायबाय। नै गाइस, दाउ रेडि, दाउ बयलार सावगासिनो। ओइयो गुमैया एकदम मबाइलानो होनलाय पुर कुवालिटि। बाजै, बाजै स्टार। आयो, गरम मसाला ससाला। सामब्राम माबा। गरम मस्ला माबा थान्दा मस्ला। कपिराइट नामा लागायसै। दागावसिजों रायजो राजाफोर। ना नै होजोब। होनोसै नामा होननानै सोंगासिनो आङो। जिरा मस्लायालाय जिरा मस्ला। निरामिसनिसोथ' बियो। नै बेदर गोदाग्राया गुमै, थोरसि सेरग्राया बिजामादै। ओमफ्राय नै सनाया गाइस नङा, बेदराव गाइस गाइसनो खाथियाव माबा ना थै रेजेरो ना सना, जों बायदि गोजानाव थानांगौ ना। थिख्लिया आयो, खोमसि खोमलाव जाजोब्बायलै गाइस नै। सिनाया। सिनायखायाब्रा। थाया। लगाव लगाव। टेस्टि बा टेस्टि जाथारदों नै उखुन्दै ओंखाम ना आरो दा सेंग्राफोर दा मुथुआ बेयावसो दं। ओंखाम लागायना होलांनो। ओंखाम लागायनांगौ र' ओंखाम लगायनानै होगुलायबावनांगौसो। ओरैजाय नै लोंगासिनो गाइस, ओरैजाय माबा अर सायदों, ओमफ्राय ओरैजाय टिभि नायगासिनो माखासे, ओमफ्राय नै ओरैजाय ओंखाम जादों। खावसुखि खाव थिगसे खावजागासिनो। भिडिअ बानायगासिनो। अ आं दासो ओंखाम होनानै फैदों, नै ओरैजाय जागासिनो आं बारा खेब लाजिहाय। ओइ ए आं औ खेबाखै। मा? मिथिया आं संखायाखै जेबो। हनिकाया माबा जाया लाइ जाया हनिका लाजिबायदां, लाजिदों हनिका लाजिदोंहाय। आब'आबो जाग्रोबाय, बाजैया खामानिया बेल'थार संख्रि बानलु। ओमफ्राय नै ओरैजाय आब'मोनहा जागोन। जादो आबौ दे। इस होनफागासिनो। मोना मालाबा ओंखाम जाग्रोबावबाय, ओंखाम जागासिनो नै गाइस दायो। इस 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 बाजै समबारि खारदों जोंना। नै मोनाबो जाबाय, आबैयाबो आबै आयं आयं आबै आबै आइयाबो नै जाग्रोबाय। अमा आरो अमा जाबावबाय। मानो अमा जाखो? दाउ दंमोन बावदों, दाउदै दंमोन दाउदै। नै आयंआबो ओंखाम जाबाय। नै बिब' दुमफावा बिजामादै बिजामादै सोर फन हरलायखोलै, फन हरलाबाय थायोलै नै माखासे ओरैजाय जाग्रा स्पेसियेल चाटनि दङ नै। बहाय मालाय हानाय हानाय। सिखाया सिखाया अबस्था गैया नै सिखाया। खान्दा। आरो सिफुनसि मोनसे खावना लाबोखादों बे। बिराद मथुस लाबोदों। नोंनो खावना लाबोखादों। ए मोनायाव भिडिअ बानायनांगौ एम्फौ खारजोबखायो नै मबाइलाव, एम्फौ खारजोबखायो ओरैजाय नुजोबो, ओमफ्राय ओरैजाय नायबा नुवा आरो मबाइलाव नुयो। ओंखाम जासै नै गाइस दायो। इसोर केमेराखौ नायजाखाया जागासिनो। आंना अबे होनदों ए बयलार नामा? ए दे होमबा नोगोर आमथा जाजोब्बाय। नै जाखांबाय बिस्रा जागासै गाइस दायो। लागायि हरसे हरसे जाबायसै नै बाजै समबारिया देलायगासिनो एकदम माबा होनो नागिरदोंमोन आरोखि, आलिसि सोनो नागिरदोंमोन, ओमफ्राय जायासै बेलाजों बेजों। ओमफ्राय नै फोसाबगासिनो मादैमोनहा एकदम बाजैयाबो नै बाजै टेम्परा बैयावबो दंगासिनो नै माखासे खामानि मावगासिनो। स' गाइस दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय thank you so much. Next भिडिअआव थाबै लोगो मोनसिनगोन। बाय बाय। नै बाजैया बाय बाय न'लाय बाजै। बाय बाय। बाय बाय।